लोगो जोहोलावफुरि पार्कआबो जौमनाव महर लायो दा नोंथाङा जि बिराद खस्थ' खालामनानै बेखौ जोथोन लादों दा रायजो राजा ओनसोलनिबो गोदान मेसेज मा होनो नागिरदों? खस्थ'थ' बेखौ बुंनाङा मानो होनबा जोहोलावफ्रा जोंनि बे बड'लेण्डनि हानि थाखाय बर' जातिनि थाखाय गावनि जिउखौ हारिनि नामाव बावलांदों आरो दिनैसिम जे बर' हारिया बिसिम फैबाय जों एमसिएलए जाबाय बर' जातिनि गेजेराव एमसिएलए इएम मन्त्रि एमएलए गासिबो बर' जाथि आवगायनायाव जोहोलावफोरनि बाहाय अबदान दङ आरो जोहोलावफोरनि थाखायनो दिनै बिसिम बर' जातिया फैबाय। दा आंहा सासे आं बर' हिसाबै बर'नि फिसा हिसाबै बर' बिमानि फिसा हिसाबै आंहाबो दायित्व दं। आं बे दायित्वखौल' मावदों होननानै सानो। जा फंबाया आंखौ बुंनाय जे बिराद खस्थ' खालामदों होननाय बिनि रिप्लाइखौ आं बेखौनो होबाय। दा जोहोलावफोरखौ जों सिबिनाया जोंनि खामानि। मानो होनबा बिथांमोना दिनै जोहोलावफ्रा जोंनि थाखायनो जिउ गोमालांबाय आरो बिसोरखौ जों थांना थानाय सुबुंफ्रा जों सिबिनांगोन अराय सम जों बावगारनो हानाय नङा। बेखौ साननानैसो आङो दिनै बे जोहोलावफुरि पार्कखौ दायित्व लानानै खामानि मावगासिनो दङ। दा गोजोनदों जोहोलावफुरि पार्कखौ जन्म होदोंमोन 2004 जोंनि दानि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। दा बिस्वजित दैमारि बिथांखौ आं साबायखर होग्रोनांगोन। माने जोहोलावफोरनि मुङै जे बे पार्कखौ बिथाङा जोनोम होदों आरो बिथाङा जोनोम होनायनि थाखायसो दिनै जों दायित्व लानानै बेखिनि महराव सफैहोनो हादों। दा गिबियाव बिथांखौ आङो साबायखर बावदों जोनोमगिरि हिसाबै। आरो बिनि उनाव आंखौ बे जोहोलावफुरि पार्कखौ दायित्व होदोंमोन नायनो थाखाय हिसाबै आंबो फैयै फैयै दिनै 12 बोसोरसिम बे जोहोलावफुरि पार्कखौ आं दायित्व लानानै खामानि मावदों आरो गेजेराव 5 बोसोर आं गेप जादों। 5 बोसोर बे इलेक्सन जेब्ला आङो प्रेसिडेन्टनि इलेक्सन गेलेनानै जेनदोंमोन बेवहाय आंहा एसे बेयाव दायित्व लानाय गेप जादों आरो पुनरबार आङो बिटिआरआव आरो रायजोनि सासे प्रतिनिधि हिसाबै दायित्व मोननायनि उनाव आङो 2020निफ्राय आं बेखौ मोजाङै माने खालामनो थाखाय नाजादोंमोन। बेवहाय जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि गोबां बेयाव हेल्प मोननाय जादों आरो बिथांनि हेल्पनि थाखाय दिनै बाउण्डारिनिफ्राय दिनै गेटनिफ्राय बिथांनिनो बाहाय मोनसे अबदान दं। बिथांखौ आङो जोहोलावफोरनि मुङै बिथाङा बेखिनि सहाय खालामनो थाखाय आङो शिब सारखौ धन्यबाद होदों। आरो थांनाय बोसोराव गोजोननाय फोरमायदों आङो आरो रायजो राजाखौ साबायखर होदों। थांनाय बोसोराव 10,000सो 1 तारिखआव हाबदों। 10,000सो माने जोहोलावफुरि पार्कखौ नायनो थाखाय दाब दाब जायगानिफ्राय रायजो राजाया फैदों। आं बेखौ नुनानै आरो बिराद गोजोनदों आरो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजोनि जानानै आङो नायनो फैग्रा सुबुंफोरखौ आङो साबायखर देग्लायबो आसा खालामदों गोबां माने सुबुङानो बेयाव फैगोन आंहा मोनसे बिसास 10,000नि बारा जागोन। माने थांनाय बोसोरनि सिगां बोसोर 5,000मोन 5,000 बारायदों आरो देग्लाय खमैयाव 10,000नि बारा जागोन होननानै मोनसे साननाय दं। आरो बिनि थाखायनो रायजो राजाया बे पार्कखौ अनसायनायनि थाखाय आङो जिमान हायो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजादों। आरो देग्लाय थांनाय बाराव 4,000 सिजनेलि फुल गायनाय जादोंमोन। सेलबिया दालिया माने गेन्दा बाहाय किसान तामाम बिदिनो माने भेराइटिस माने फुल गायनाय जादोंमोन आरो बेयाव 4,000 फुल गायनाय जादोंमोन। एबार 10,000 फुलि गायनाय जादों आरो बिराद मोजां डिजाइनखौ सोलायनाय जादों। आरो देग्लाय रायजो राजाया फैनानै गोबां गोजोननाय फोरमायदों। आं निस्सय एबार माने थांनाय बोसोरनिफ्राय बारा माने बे माने पार्कआव फैगोन होननानै आसा खालामदों आरो रायजो राजाखौ खावलायदों बे पार्कआ जोहोलावफुरि पार्क आरो बेयाव बड'फानि मुसुखा दं आरो हरखाब नार्जारि बिथांमोन सानैनि मुसुखा दं। फैनानै रायजो राजाया बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावनानै गावनि माने गोसोनि खोथा जाने बड'फानि सेराव आर'ज बिनो हागोन। आं बेखौ रायजो राजाखौ खावलायदों। माखासे मेथाइ खनगिरि बा फावगिरिफोरखौ लाबोनानै बेयाव मोनसे फांसन खुंनाय जादोंमोन देग्लायनि बायदि। थांनाय बोसोराव आङो आर्टिस्टफोरखौ लाबोनानै बेयाव आं आर्टिस्टफोरखौ मोनसे रिकुवेस्ट खालामदोंमोन। थांनाय बोसोराव जोहोलावफोरनि मुङै आर्टिस्टफ्रा खनसे माने 1 तारिखआव माने बे माबामोन बेयाव माने सरासति फुजा खालिमोन। सरासति फुजा खालि आं मोनसे बिथांमोनखौ खावलायदोंमोन। खावलायनायाव बिथांमोना जोहोलावफोरनि मुङै बिथांमोना बुंनाय लेखायै बिथांमोना आंनि खावलायनायखौ लाखिदोंमोन। लाखिनानै बिथांमोना फैदोंमोन आरो बेवहायबो बहुत हाजार हाजार मानसिफ्रा ओइदिनखालि जादोंमोन। आरो देग्लाय
मोनसे कालचार माने स्टेज मोनसे बानायनाय जादों आरो बेयाव माने जोंनि आसामनि मन्त्रि हरखाबग्रा ब्रह्म बिथांनि अबदानाव दा माने 50 लाख थाखानि मोनसे कालचारेल कमप्लेक्स बानायनाय जादों आरो 1 थारिखआव कमप्लिट जागोन आरो बेवहाय आं साननानै दोनदों बेवहाय माने 1 थारिखआव माने बेयाव मोनसे डेन्स माने मोनसे माने सोरबा बिबारखौ नायगोन सोरबा गिदिंगोन सोरबा गथ' गथाया गेलेनायाव गेलेगोन आरो सोरबाफोर माने बेयाव मोसानाय मुसुरनाय बेयाव मोनसे नायनो थाखाय आं मोनसे आयोजन खालामनो थाखाय थिक थाक खालामनाय जादों बेनिखायनो रायजो राजाखौ 1 थारिखआव फैनानै जाहाथे बयबो सिगांनि बायदि दोलो दोलो फैनानै जाहाथे जोहोलावफुरि पार्कआव जाहाथे फैनानै जाहाथे बड'फानि जे मुसुखायाव बिबार बावनानै जों जे दिनैहाय बर' जाथिया बिसिम फैबाय दिनै बड'फानि थाखायनो बड'फाखौ जोङो सासे बड'फाखौ जों इसोर होननानै जों मानियो आरो बेनिखायनो 1 थारिखआव फैनानै जाहाथे बयबो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनो थाखाय गासिबो जोंनि बिटिआरनि बर' रायजो राजाखौ आं खावलायबाय।